मानास ओपनिंनि सेरेमनिनि गेजेरजों नोंथाङा मा मेसेज होनो हागोन? मानास नेशनेल पार्कखौ गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो 4 अक्ट'बर दिनाव जोङो खुलिनानै होबाय पृथिबीनि टुरिस्टफोरनि थाखाय। बेवहाय बयबो दिनैनिफ्राय मानास नेशनेल पार्कआव सिङाव थांनानै जिब जन्थु नायनो बेनि प्राकृतिकखौ नायनो हासिगोन। दा मानासनि अबस्थाया जिमोन थांनाय 15 बोसोराव बा बिनि खम बोसोराव जों जथेस्थ' जायगानि रायजो राजाफोरखौ लानानै NGOनि मानसिफोरखौ लानानै आरो जोंनि अफिसार्सफोरनि सेस्टायाव दिनै जथेस्थ' साबसिन जाबाय। जिब जन्थुनि नाम्बारा जथेस्थ' बारायबाय, गान्दानि नाम्बाराबो बारायबाय, मैदेरनि, मोसानि जथेस्थ' बारायजोब्बाय। दा बेहाय आङो बेखिनिखौल' खावलायनो लुबैयो जे जों ओरैबायदि खामानिखौ मावनो नाङा जेरावहाय जिब जन्थुहा थानायनि जानायनि प्रब्लेम जायो आरो बे जायोब्लानो मानसि आरो जन्थुनि गेजेरावहाय कनफ्लिक्ट फैयो। बे जायनि थाखाय बयबो जेन' जेरैहाय सहाय खालामदों बे सहायखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ जेन' कन्टिनिउ खालामो। आथिखालाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरा मानासनि खाथि खालायनायाव बेसेबां सापर्ट होयोबा सापर्ट होआ बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? मानासआनो मोनसेल' नेशनेल पार्क जेरावहाय कमिउनिटि कनजारभेसन बियो सोलिदों आरो बियो कमप्लिटलि जायगानि खाथि खाला थानाय रायजो राजाफोरनि अबदान। बिथांमोननि अबदान गैयामोनब्ला मानासखौ बासायनाया जोबोद गोरा जागौमोन, जोबोद समस्या दंमोन। दा बिथांमोननि सहाय सगिथायावसो फरेस्ट डिपार्टमेन्ट बा सरकारा मानासखौ दिनै प्रटेक्सन होनानै जथेस्थ' बेनि थाखाय प्लेनिं खालामदों। ओरैहाय दैनि सोनाबहा बेखि दैनि सोनाबहा जोङो 360 स्कुवेर किल'मिटार आरोबाव मानासखौ होबावबाय, मानासनि खुख्लुं एरिया आरो आमटेका फरेस्टनिफ्राय। दा बे ओनसोलावबो नैबे ओनसोलावहाय बासबारि ओनसोलाव जेरैहाय प्रटेक्सननि बेबस्था दङ, एन्टि पचिं केम्पनिफ्राय लानानै लामा सामा दैनि बेबस्था बेखौबो जोङो खालामगासिनो दङ। आरो बेनिफ्राय बाउन्डारियाव जि मैदेरा बाहेरायाव फैनानै अमाया बाहेरायाव फैनानै आबाद नस्थ' खालामो बेफोरखौ बन्द' खालामनो थाखाय जों दा मोजां थाखोनि माने फेन्सिं होनायनि जोङो बेबस्था खालामगासिनो दं। दिनैनि मानास ओपनिं सेरेमनियाव ओरैनो मा हाबाफारि लादों? बेवहाय परम्परा भाबै जेरै लादों बेखौनो लादों, बयबो रायजो राजाफोरखौ लेंहरदों। बेनि सोमोन्दै जोङो सावरायलायगोन जे मानासाव मा समस्या दङ आरो बेखौ समाधान खालामनायनि मा बेबस्था लानाया मोजां। जोङो रायजो राजानिफ्रायबो मिथिनो लुबैदों, बेखौ लादों। बेनिफ्राय जोङो स्कुलनि गथ'फोरखौ लेंहरदों। स्कुलनि गथ'फोरनो बे मेसेजखौनो होगोन जे जोङो हाग्राखौ मानो बासायनांगौ, जिब जन्थुखौ मानो अननांगौ। बिसोरखौ ओरैनो मोनसे एक्सपिरियेन्स उन्दै गथ'फोरखौ स्कुल गोयिं गथ'फोरखौ जोङो एलिफेन्ट साफारि खालामहोगोन। बेनि बादैबो जोङो फैगौ दिनावहाय मानासनि साबसिन खामानि मावनायनि बेबस्था बोरै जानाया मोजां बेखौ रायज्लायनो थाखाय गासैबो अफिसार्सफोरखौ लानानै फैदों। गुवाहाटीनिफ्राय PCC फैदों, जोंनि BTCनिफ्राय सेक्रेटारि फरेस्ट फैदों आरो जोंनि एडिसनेल PCC फैदों।